हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोननो खिन्थागोन जे WhatsApp चेनेलखौ माबोरैहाय बानायो माबोरैहाय क्रिएट खालामो। बिनि सिगां नोंथांमोना गोबां कमेन्ट हरनानै आंनाव सोंहरदोंमोन WhatsApp चेनेलनि बागै भिडिअ लाबो होननायलाय फाइनालि आं दिनै लाबोबाय। सिगां आं भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो हायाखैमोन होनबा मानो होनबा आंनाव बे आपडेटआ फैयाखैमोन। आं सिगां माबोरै WhatsAppखौ फार्स्ट माबोरैहाय बानायो बोरैहाय गावनि मबाइलाव आपडेट फैयोब्लासो आं भिडिअ बानायगोन होनना सानना लादोंमोन। स' आं दा एक्सपेरिमेन्ट खालामनानै दा फाइनालि आं नोंथांमोननो आंनि बे गावनि मबाइलजोंनो आं क्रिएट खालामना खिन्थागोन आरो बे आपडेटआ बयनावबो थांबाय लोगोफोर नोंथाङाबो गोरलैयैनो WhatsApp चेनेलखौ क्रिएट खालामनो हायो। नर्मेलि WhatsApp इउजारफ्राबो बे WhatsApp चेनेलखौ बानायनो हायो। सिगां मामोन बबेबा मोनसे पपुलार जाग्रोनांगौमोन बबेबा मोनसे जेनेबा Instagram बा Facebook बा टुइटार बेफोराव माने टेलिग्राम बेफोराव माने फेमास जाग्रोनांगौमोन गोबां फलोवार थानाय जानांगौमोन बेस गोनां जाजोबनांगौमोन आरो बिजनेस WhatsApp बिजनेस नि गेजेरजोंसो जोङो बेखौ क्रिएट खालामनो हायोमोन बे चेनेलखौ। दा फाइनालि नर्मेल WhatsApp इउजारफ्रा गासिनावबो बे आपडेटआ थांदों चेनेलखौ बोरै क्रिएट खालामनांगौ। दा आं बेखौ नोंथांमोननो खिन्थालांगासिनो आरो बिनि बेनिफिटआ मा लोगोफोर आं एसे खिन्थानि। जेरैहाय हमनानै ला नोंथाङा WhatsApp चेनेल क्रिएट खालामबाय ओमफ्राय गोबां नोंथाङा साबस्क्राइबार मोनबाय गोबां फलोवार्स मोनबाय नङा होमबा। नोंथाङा बे WhatsAppनि थ्रुयै WhatsApp चेनेलनि थ्रुयै नोंथाङा बबेबा Facebook बा नोंथांनाव जुदि YouTube दं एकाउन्ट दङब्ला नोंथाङा भिडिअ कन्टेन्ट क्रिएटरब्ला बा नोंथाङा बबेबा मोनसे प्रडाक्टखौ सेल खालामनो सानदोंबा अफलाइन माबा मोनसे मार्केटनि प्रडाक्ट अनलाइनाव नोंथाङा साप्लाय हरो बा नोंथाङा माबा मोनसे गला दं दख'ना बायदि बायदि रोखोमनि स' नोंथाङा बे WhatsApp चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सेलबो खालामनो हायो आरो नोंथाङा गोबां फलोवार्स लानानै नोंथाङा बबेबा समाव YouTube चेनेल बा Facebook एकाउन्ट नोंथाङा खुलियोब्ला नोंथाङा बे फलोवार्सफोरखौ गासिबो बेयावनो नोंथाङा बेयावबो मोनगोन बेयावबो जाखागोन आरो बे फलोवार्सफ्रानो नोंथांखौ बैयावबो फल' खालामहैगोन आरोखि। आरो नोंथाङा YouTubeनि बबेबा चेनेलनि लिंक होयोब्ला बा नोंथाङा बबेबा पस्ट होयोब्ला फट'स बायदिसिना स्ट'रि स्टेटास नोंथाङा गासैखौबो नोंथाङा बेयाव फलोवार्सफोरजों शेयार खालामनो हायो आरोखि। अब्ला नायलांदो लोगोफोर नोंथाङा WhatsApp चेनेलखौ माबोरैहाय क्रिएट खालामो। आं WhatsAppखौ अपेन खालामबाय WhatsAppखौ अपेन खालामबा बेफोरबायदि फैबाय ओमफ्राय फार्स्टआवनो दं सार्च ओमफ्राय सेकेन्डआव सिगां बेयाव स्टेटास दंमोन ओमफ्राय थार्डआव दं कल्स। दा स्टेटासनि जायगायाव जोङो डाइरेक्टलि बेयाव नुला बेयाव आपडेट्ससो ओंखारगोन बे आपडेट्सआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो स्टेटासआ बिनि गाहायावनो फैखाबाय। बेयाव गोबां स्टेटास नुनो मोनगोन जेरै नोंथाङा डाइरेक्टलि स्टेटासआव थुनानै स्टेटास नायोमोन दाना बिदि नंला बे आपडेट्सआव थुनायनि उनावसो स्टेटासखौ मोनगोन। ओमफ्राय गाहायाव दङ फाइन्ड चेनेल्स दङ ओमफ्राय बेयाव चेनेल्स दङ नोंथांखौ क्रिएट खालामनो थिनदों अके। बे फाइन्ड चेनेल्सआव सिअलआव क्लिक खालामब्ला बेयाव गोबां चेनेल बेस गोनां चेनेल अलरेडि मोनखागोन नोंथाङा बेजों डाइरेक्टलि कन्टेक्टबो खालामनो हायो। दा जोंनि चेनेलखौ माबोरैहाय क्रिएट खालामो बेखौ नायलांदो। बेखौ नैबेयाव चेनेल्स दङ बिनि राइट साइडआव प्लासनि आइकन दङ बे प्लासनि आइकनाव क्लिक खालामनानै क्रिएट चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्रिएट चेनेलाव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि फैगोन। बेफोरबायदि फैनायनि उनाव नोंथाङा कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन। बेहाय कन्टिनिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा फार्स्टआवनो चेनेलनि नाम होनांगोन जेरैहाय बड' टेक अके। आं बेयाव बेफोरबायदि दोनबाय ओमफ्राय नैबे केमेरानि आइकनाव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्टलि प्रफाइल नोंथाङा गेलारिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै प्रफाइलखौबो दोनजागोन बा लग' दोनजागोन आरोखि। बिनिफ्राय नोंथाङा नैबेयाव दङ डिसक्रिपसन बे डिसक्रिपसनखौ नोंथाङा टाइप खालामनांगोन नोंथाङा मानि थाखाय बे चेनेलखौ क्रिएट खालामनाय जादों WhatsApp चेनेलखौ मानि थाखाय नोंथाङा मा खिन्थानो सानदों बेयाव बेफोरबायदि नोंथाङा डिसक्रिपसनाव नोंथाङा होनांगोन फोरमायना होनांगोन आरोखि दै। बिनि उनाव नोंथाङा क्रिएट चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्रिएट चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगो सिम्पल बियो चेनेला जाबाय आरोखि। बिनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन अके लोगोफोर बे क्रिएट चेनेलाव क्लिक खालामबा बेफोरबायदि चेनेला जाबाय आरोखि। दा बेयाव डिसक्रिपसन होआखै नालाय बेयाव DP डिसक्रिपसन बेफोरबायदि होजायो। ओमफ्राय नोंथाङा बे चेनेलनि लिंकखौ नोंथाङा शेयार खालामहरजायो। बोरैहाय जेनेबा नैबे गोजौआवबो दङ चेनेल लिंक ओमफ्राय नैबे गाहायावबो दङ शेयार चेनेल लिंक शेयार टु माइ स्टेटास नोंथाङा स्टेटासआवबो शेयार खालामनो हायो। थ' बेयाव शेयार लिंकआव क्लिक खालामोब्ला बेफोरबायदि नोंथांनि URL आ बेयाव बेफोरबायदि अपेन जागोन। ओमफ्राय नोंथाङा WhatsAppनि थ्रुयै सोरनो शेयार खालामहरनो सोरनोखौ नोंथाङा इनभाइट खालामनो नोंथाङा बिनिफ्राय डाइरेक्ट शेयार खालामहरनो हायो। बेयाव लिंकखौबो डाइरेक्ट कपि खालामनानै नोंथाङा बिनिफ्रायनो डाइरेक्ट बबेबा पेस्ट खालामहैनो हायो बा नोंथाङा नोंथांनि इउटुबारफोर दङब्ला नोंथांनि साबस्क्राइबारफोर दङब्ला फलोवार्सफोर फेसबुकनि फलोवार्सफोर दङब्ला बिथांमोननि सिगाङाव बेखौ शेयार खालामनानै हो फेसबुकआव जाहाथे नोंथांखौ बेयाव फल' खालामफैनो हानाय बायदि बेफोरबायदि आरोखि। लोगोफोर जोबोद सिम्पलि नोंथाङाबो बेफोरबायदि खालामनानै लादो बेफोरबायदि चेनेलखौ क्रिएट खालामनानै लादो अके। अब्ला बे भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।